guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनो बावहरबाय। धेमाजि टाउन बिशाल मार्केटाव शपिं खालामनो फैदों जोङो दिनैहाय। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। आसा खालामो नोंथांमोनखौ नायलांगोन होनना भिडिअखौ। $99. Oh, $99. Oh. Lalu ini mana? Ikan silang sama tak? Lalu ni disebut lagi. Kau kau nang. Macam. Kau macam. Medium kau pasang nanti lagi berjalan. Review aku pesan dari ni ke painang nampak ni 699 loh. Aku pesan dari ni. Nanti ni. Jadi bikin ni. Di mana ni? Born. Hai pai. Ikut lah number kita kan. Khusus tu. Tali ni bro. Ampai ni ji sugar nanggu ba. Kau tu bisa size ter ni. Lada. Hello. Hah?
बेयाव केक बानायजागोन ल' माबा धेमाजि फैदोंमोनलै नै इखो लागोन आं गंसे मोजांथार नुदों ओमफ्राय नैबे साहा लोंग्राया 29 ल' नै हाइफाइ 30 आरो जेनेबा हमना ला इलाय नंगौब्रा इलाय 29 ल'सो साइज नुवाखैना एफा मोजां मोजां अखौ बिराद किउट नुदां एखे नंलाया ओइ नै दालिमि लादो आंबो लानोसै गंसे अखौ मोजां नुदों आरो बेखौ लानोसै नामा लानोसै बेखौ बारा मोजां नुवाखै भिडिअ गाहायल'सो लानांगौ नेखौ मोजां नुदों लानोसै समान नांगौ दा नङा माने नोङो गुदुं लाग्रा ना गुसु लाग्रा जागोन गुदुं लाग्राखौ नागिर इखौ लाबाय नै गिफ्ट होनो सोरनोबा सिख्ला सासेनि गिफ्ट नांगौ दं आयौ बोरैबा सानगोन दा थोरसि सुग्रानि हेन्ड ग्लभ्स नै अमा थुना जाग्रा सावनायखौ नै बिमाखौ लाबोनो नागिरदों फाग्लि जानाय इलाय बे दहायनि फ्लाक्सा इसे साबसिन नायबाय थैखौ मोजां नुबाय फ्लाक्सायाव दं नै दै गुदुं लाबाय आंखि जा मोजां नुयो नै बे फुलफोरा जा मोजां मोजां गायो गांसो नामाथाय एसे मोजां मोजांनि फुला मोसालाय दं गोजां जानुरा मेरा है मेरा दे गोसानब्रा आन्दु अ नागिराखै इलाय फै नै योगा मेट नांगौबा नै योगा मेट प्रेक्टिस खालामनो जिरायनानै थांनो मोजां जागोन अ इयो ना नै इदिखौ मोनसे लादों आंना ब्लुआ दं इदिया माला जुगा खालामफैदों नोंलाय लांनो कट खालामखाबाय आङो टिभि नायनाय हासानि चेनेलाव होयोना फुङाव नायनाय नोंसोरो 6टा 7टायाव ओमफ्राय नै बेसिम जों फिगाराव नायदों बेसे लैयो इट्स 354 59 देखो कादरिया वही गया खिचिक Kayak gila. Lari langsung. Tahu ya? Oh, dia segera ya, mo장, tengah. Ini juga.
Kali ni. Sila. Ini. बेसे 19. 19 ल'थार Figura. 19. मा बुस्थु ओमफ्राय Nineteen. Harus dulu. I think apa? Dia yang udah, udah. Aku ini. Udah sampai ya. Udah sampai. Close to the sun. Here's to the ones who let shine through the rain, the ones who stood for something more. We won't forget your names. The tide is high, say goodbye. We're setting sail, and all those midnight secrets told, we'll take them to the grave. So when I'm gone, oh, when I'm gone, I'll be right there, close to the sun. Keep holding on, and I'll be right there, close to the sun, close to the sun. Close to the sun. So when I'm gone, oh, when I'm คุณป่ะเฮ้ยคุณเลยนะคุณเลยนะ10 baht beli kami si mana? Kau nak kena? Mari. Ah, mana? Si. Ayo, kan ya?